खुलुमबाय आंनि आंगो लोगो नोंथांमोन आङो नोंथांमोनखौ फिर गोदान बावै आंनि बे बड' मटिभेशनल स्ट'री चेनेलाव आं विल्सन हाजवारिया नोंथांमोनखौ बरायबावबाय लोगोफोर आं दिनै नोंथांमोननि गेजेराव कुनु मटिभेशन भिडिअ आङो लानानै फैयाखै आङो दिनै मोनसे दुखुनांथाव बाथ्राखौ लानानैसो नोंथांमोननि गेजेराव सावरायनो फैदों मानोथो दिनै जों फेसबुक वाट्सएप इउटुबफ्राव जोङो दिनै बांसिन गाज्रिनिफ्राय गाज्रि जालांबाय थानायखौ नुनो मोन्दों नोंथांमोना थाल लादोंना लायाखै आं मिथिया निउस मिडियाफ्राव नुदोंना नुवाखै आं मिथिया दिनै जोंनि बर'नि जि लिटारेचार बेयो गोमालांनो हमगासिनो दं माब्रै होननानै बुङोब्ला दायो आसामाव थांनाय रबिबार सानखालि जिबायदि हेमन्त बिश्व शर्माया ससियेल मिडियायाव फैनानै मोनसे बाथ्रा बुंफैबाय जे आसामाव बयबो कम्पालसरि एसामिस लेंगुवेजखौ लानांगौ होननानै बिदि जुदि खालामनो थाङो जोंनि बिटिआरखौ बाद होनानै बिटिआराव दिनै मोनब्रै डिस्ट्रिक्टल' गोलैयो बे मोनब्रै डिस्ट्रिक्टखौ बाद होनानै बिटिआरनि बाहेरायाव थानाय जेसेबांनाखि मानसिफोर दं गासैबो कम्पालसरि एसामिसखौ एमआइएल हिसाबै लानांगौ होननानै बिथाङा बुंफैबाय नाथाय आङो दिनै बेखौ बुंनो सानदों नोंथांमोना ससियेल मिडियायाव गावजों गाव इउपिपिएलनो बिपिएफनो बिजेपिनो माबा माबि बेफोरनि सायाव रायलायालासेनो सोरबा हाग्रामाया गाज्रि सोरबा प्रमद बर'आ उमुगनो तमुगनो बायदिसिना बुङालासिनो नोंसोर बैफोरनि थाखाय मानो सानाखै जायनि थाखाय दिनै जों इमान नांबाय दिनै आबसुआ इमान गोबाव नांनायनि उनाव दिनै बिटिआर रेकर्डखौ लाबोबाय दिनै इमान गोबाव हाग्रा बुंग्रा थाहैबाय एनडिबिआ अब्ला नोंथांमोननि बे नांबोनायफ्रा जोंनि साननायफ्रा बबाव थांजोबखो बिनिखायनो लोगो नोंथांमोन दिनै आङो मोजां मोनदों जोंनि कास्टम एबसुनि एजुकेशन सेक्रेटारि बिथाङा जिबायदि बाथ्रा बुंबाय आङो बिथांनि बुंनायाव सापर्ट दं बिनिखायनो लोगोफोर दिनै नोंथांमोना गावजों गाव नांलायालासिनो बे मोनसे खामानियाव बयबो सापर्ट होलायदो जोङो फिर गोदान बावै आन्दलन खालामनांगौनि गोनांथिबो जानो हागौ बिनिखायनो नोंथांमोना नांलाय खमलाय गावजों गाव बिदि दा खालामाजासे बयबो खौसे जानानै फै जोङो गावनि थुनलाइखौ जों बासायनि नङाब्ला जोङो फिर आरो खनसेबाव हाग्रा बुंग्रा थांनो गोनां जानानै फैगोन लोगोफोर आं आरो बारा गोलाव बुंनो थाङाखै मानोना आं दिनै बिराद दुखु मोनदों आरोना जोंनि ससियेल मिडियाफ्राव नांलायनाय खमलायनाय बेफोरखौ नुनानै आं बांसिन रागाबो जोंनो ओंखारदों बेनिखायनो नोंथांमोनखौ आं आसा खालामदों बयबो बुजिलायदो सेस्था खालामदो नङाब्ला जों सिगांनि बायदि गादब जाफिनगोन बै गुबुन हारिफोरजों मानोना बिसोरो जोंखौ सिगांनिफ्रायनो गादबबोबाय थादों जेराव जों आसामनि थागिबि जानानैबो जोङो दिनै सासे बिमा बाथुल फिसाबायदि खालामजाबाय थादों बेनिखायनो लोगो नोंथांमोना जुदि आंजों सापर्ट दं अब्ला जोङो बेफोरबायदि गाज्रि कमेन्ट लाइक होलायनायखौ गारनानै फै जों बयबो खौसे जानानै जोंनि थुनलाइखौ जों रैखा खालामनि आङो दिनै एसेखौनो बुंनानै दोनथ'बाय गोजोन्थों